देहायारि जेंना गोनां सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव लानानै फैदों निउरिफा बाय'टेक्न'ल'जि हेल्थ केयार सल्युशन मुंनि बेसेन नाङै मोनसे थेरापि सेन्टार। सुबुंफोरनि जायखिजाया देहायारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बे थेरापि सेन्टाराव बेसेन नाङै थेरापि खालामनाय जायो। क'क्राझार सहरनि टेङापारा बाजै हटेलनि उल्था फारसे साखाथियाव रायजो राजाफोरनि देहा सिबिथाय आरो गोग्गो देहानि थाखाय खोला करियानि बिगियानारि थेरापि कम्पानि निउरिफा बाय'टेक्न'ल'जिया नोंथांमोननि बे मोजां खाबुखौ लानानै फैदों। बेनिखायनो जायखिजाया देहायारि उसुख गोनां सुबुंफ्रा फैनानै बे थेरापि सेन्टाराव बिगियानारि आदबजों फाहामथायनि खाबुखौ लाफैनो हागोन। बांसिन मोजाङै मिथिनो थाखाय 8876030882 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। बे सेन्टारखौ जोंना खुलिनाय जादों जानुवारि 9 आवहाय अपेनिं खालामनाय जादों आरो जों थेरापिखौहाय 10 तारिखनिफ्राय होनाय जादों आरो फाहामथाया बेयावहाय डिजिजेसआथ' मेरला दङ। जेनेबा आं जास्ट एग्जाम्पल होनि शुगार दं, थाइरयड दं, केन्सार दं, किडनि डिजिज दं, आरोबाव साइटिका, सानाय सुनाय, नार्भनि प्रब्लेम, आर्थराइटिस दङ ना, बेफोर गासै बेमारनि थाखाय जों सिकित्साखौ होनाय जायो आरो बेसेन नाङा। मानो नाङा होनोबा बियो मोनसे फ्रि डेम' ट्रायल सेन्टार। फ्रि डेम' ट्रायल सेन्टार होनबा मा होनो, जोंना बेयावहाय जोंनि मानसिफ्रा आरो ना बेयावहाय चान्स मोना। जेनेबा बिराद बेयावहाय गोरिब फैयो बा धनिबो फैयो। मोननै रोखोमनि मानसिफोर फैयो, बेनो जाहैबाय गोरिब आरो धनि ना। स' धनि मानसिफ्रासो फैसा होनानै थेरापिखौ लानो हागोन, नाथाय जोंनि गोरिब मानसिफ्रा लानो हाया। स' बेफोरनि थाखायनो जोंना गोरिब मानसिफ्रा राहा गैया, बिसोरना हस्पिटालावबो थांनो गैया, न'आवनो ओरैनो गोग्लैसोनानैहाय थायो आरो। स' थिग बेनि थाखायनो जों मोनसे फ्रि डेम' ट्रायल सेन्टार खुलिनाय जादों आरो बानायनाय जादों। जोंनि चेयारपारसन गासैबो बेखौ साननानैहाय आरो ना बानायनानैहाय बिदिनो ब्रान्च वाइज डिस्ट्रिक्ट वाइज ब्रान्च होनाय जादों आरो फ्रेन्चाइजि बिदि होनाय जादों। बेयावहाय जोङो मा जायो, बेयावहाय जोंना गासैबो पपुलेसना बांसिनानो बर' बा बेयावहाय मिक्स मानसिफोरबो फैयो, नेपालिफोरबो, राजबंसिफोरबो। बेयावहाय फैनानै बिसोरो जाहाथे फ्रि थेरापिखौ लाफैनो हायो, बेखौ जों अपरचुनिटि होदों आरो। मानो होनोबा बेयावहाय मोनसे रोखोम बिदि जायो, सोरबाफोर बेयावहाय फैनानैहाय इकुइपमेन्ट्सखौ बायनो गोसो जायो। स' बे थिग बायनो गोसो जानायावहाय सोरबाफोर बायनो हाया। स' लाइफ टाइमनि थाखाय जों थेरापिखौ होनाय जागोन आरो ना। बेयावहाय जेसेबां फैबाय थानो लुबैयो फैबाय थानो हागोन, जेबो दिगदार गैया आरो ना, फ्रि अफ कर्स बिदि आरो। थेरापिखौहाय जोंना इकुइपमेन्टजोंहाय खालामनाय जायो। जोंनि जेसेबां प्रडाक्ट दङ, जिरायनायनि थाखाय जिरायनाय थेरापि दङ मोनसे, आरो मोनसेया उन्दुनायनि थेरापि, मोनसेया अट'मेटिक थेरापि। स' जों बेखौहाय नायनानैहाय होनाय जायो आरो जायखिजाया सुबुङा लाफैनो हायो। आरो माने बिदि नङा जे बैसोआ खमबा लाफैनो हाया, बिदि नङा। बैसो खमबाबो लाफैनो हागोन, बैसोआ बाराबाबो लाफैनो हागोन आरो।